रायजो राजानि कमेन्ट जे मिथि नार्जारिया गावनि हौवाखौ बा दाखालि हाबा जानाय हौवाखौ गारबाय आरो बेनि सायाव भिडिअ बानाय गोबांनिनो सोंनाय दाखालि मिथि नार्जारि आबौआ जुलि जादोंमोन मुम्बाइआव खारखोमानानै बिथांमोना सानैजों जुलि जायो आरो बे जुलि जानायनि उनावबो मिथि नार्जारि आबौआ मोनसे भिडिअ खालामनानै गावनि इउटुब चेनेलाव हेंगारदोंमोन जे नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ बांद्राय दा शेयार खालाम प्लिज अन्नानै बेफोरखौ स्टप खालाम होननानै बेबायदि खोथा बुंनायाव बिथांनि बैफोरबायदि भिडिअ बानायनायाव मोनसे रोखा जादोंमोन जे बिथांनि बे भिडिअ बानायनाय सिङाव बा भिडिअ बानायनायनि गेजेरजों माबा नङा माबा मोनसे हाबसो खामानानै दङ। बे खोथाखौ आङो आंनि भिडिअ जाय आं मिथि नार्जारि आबौनि सायाव भिडिअ हेंगारदोंमोन बे भिडिअ बे खोथाखौ बुंदोंमोन। दा जोबनायाव मिथि नार्जारि आबौआ रायजो राजानि गेजेराव गावनि हाबाया बेबायदि मानो जाखौ बा बेबायदि मानो जुलि जाखौ बे खोथाखौ रायजो राजानि गेजेराव बिथाङा बेखावो आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन, नोंथांमोना नायना लानो हागोन। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जाहैबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सोदोबखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनथाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबादि आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौ ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिंआव हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव बरबाद जाबाय दा गोबाङानो सोंगोन सानैनि गेजेराव गारलायनाय जाबायना जायाखै बे खोथाया रोखायै बेरखाङाखै बा रोखायै फोरमायाखै नाथाय दा बिथांमोननि सायाव सोरनिबा पार्सनेल जिउखौ लानानै बिथांमोननि सायाव खोथा बुंनानै बिथांमोनखौ दुखु होनो गोनां जोंहा जेबो मोन्थाय गैया नाथाय जों गासैबो मिथिगौ जे मोजां मोननायखौ बायनानै एबा नागिरनानै जों मालाबाबो मोना आरो मोजां मोननाया थार मोजां मोननाया मालाबाबो गावनि लोगोखौ गारनानै थाङा बे खोथाखौ जों मिथिगौ आरो बेखौ जों गोबां बुंनायबो खोनायो जियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर वाचिं भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों जय बर' हारिनि।